खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं एमबि मैखोम सेप्तेम्बर दाननि बोहैथि सेप्तेम्बर दाननि 22 खालार खालि बिटिसिनि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ आरो बे बिसायख'थिखौ लानानै गोबां राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोखौ देरहासार खालामनानै आरो सरकार दानायनि मोनसे सिमां मिजिं लानानै नारा नाथा जुजिलायनाया सोलिगासिनो दङ आरो बे समावनो इउपिपिएल दोलोआ मोनसे मेनिफेस्ट' बेखेवनानै होबाय आरो बे मेनिफेस्ट'आव रायजो राजाफोरनि थाखाय मा थांखि बिथांखि लानानै खामानि मावगोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो सुंद'यै फोरमायथिनो थाखाय आखायाव लादों। इउपिपिएल दोलोनि गेदेरथार फोसावनाय इयुनाव गावसोरनि मावनो लानाय थांखिफोरखौ फोसावदों इउपिपिएल दोलोआ। नंगौ, प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फोसावदों मेनिफेस्ट'। इउपिपिएल दोलोआ गोहोआव फैयोब्ला मावनो लानाय बिथांखि आरो थांखिफोरखौ फोसावदों। बिमा, हा, हारि, सोलोंथाइ आरो गोजोननि बोसोन खान्थिखौ दिथा खालामनानै बयखौबो लानानै मोनसे गोजोन दावगालु बड'लेण्ड दाफुंनायनि थांखि लादों। इउपिपिएल दोलोनि मेनिफेस्ट'आव रोखायै लिरनाय दं 2025 मायथाइनि 22 सेप्तेम्बराव जानो गोनां 5थि बिटिसि बिसायख'थियाव फिन मोनसे गोख्रों देरहागोन आरो फैगौ 5 बोसोरनि थाखाय रोखा मेजरिटि लानानै सरकार दानायनि मिजिं थिदों। बेनि अनगायैबो साफ्रोमबो आइजोनि आखायाव गोहो होनो थाखाय गेदेरथार मावथांखिफोरखौ मेनिफेस्ट'आव लिरदों इउपिपिएल दोलोआ। गासै नखरनि अरुणोदय बिथांखिनि अनसुंथाइ मोनगिरि आइजोफोरनो 250 रांनि उफ्रा मदद होनो थांखि लादों इउपिपिएल सरकारा। माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 1 लाखनिबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 25,000 रां अनसुंथाइ होनो थांखि लादों। फैगौ 2029 मायथाइसिम 5 लाखनिबो बांसिन आइजोफोरा बे रांनि अनसुंथाइखौ मोननो हागोन। अनसाय बिथांखिनिफ्राय 30,000 आइजोफोरा साफायाव 5,000 राङै अनसुंथाइ मोनदोंमोन। बे खेबाव 1 लाख आइजो गलादारफोरनो 5,000 रांनि अनसुंथाइ होनो थांखि लादों इउपिपिएल दोलोआ। हेन्डलुम मिशननि गेजेरजों दासिमाव 12,000 सि दाग्रा आइजोफोरनो रांनि अनसुंथाइ होनाय जाबाय। फैगौ 2029 मायथाइसिम गासै 1 लाख सि दाग्रा आइजोफोरनो अनसुंथाइ होनो थांखि लादों। लाखपति आब' हाबाफारिनि सिङाव 15,000निबो बांसिन आइजोफोरखौ गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ हेफाजाब होनाय जादों। फैगौ 5 बोसोराव 1 लाखनिबो बांसिन आइजो मुलाम्फागिरिफोरखौ लाखपति आब' हाबाफारिनि गेजेरजों मदद होनो थांखि लादों। बिटिसिनि गासै मोन 40 बियाबफोराव आइजो हाथाइ आरो गासै 420 भिसिडिसिफोराव आइजो रोंगौथि मिरुजों लोगोसे खामानि मावग्रा मिरु फसंनो थांखि लादों। फैगौ 5 बोसोराव मोनफ्रोमबो नखरनिफ्राय खमैब्लाबो सासे आइजोनो रोंगौथि फोरोंथाइ होनो थांखि लादों इउपिपिएल दोलोआ। बेबायदिनो लाइमोन आरो फरायसाफोरनि थाखायबो माखासे गेदेर थांखिफोरखौ दैखांदों मेनिफेस्ट'आव इउपिपिएल दोलोआ। गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 1 लाख गोरिब फरायसाफोरनो साफ्रोमनोबो 5,000 रांनि अनसुंथाइ होनो थांखि लादों। पिएइचडि आरो इन्टारनेशनेल फेल'शिपजों लोगोसे गासै एसटि, एससि, अबिसि, पिडब्लिउडि, इडब्लिउएस नखरफोरनि फरायसाफोरनो स्कलारशिप होनो थांखि लादों इउपिपिएल दोलोआ। इउपिएससि, एपिएससि, जेइइ, एनडब्लिउटि नि थाखाय सुपार 50 फोरोंथाइ हाबाफारिखौ फुवारनाय सुपार 5000 खालामनानै 5,000 रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ मदद होनो थांखि लादों। बिटिआरनि मोन 40 बियाबफोरनि मोनफ्रोमनिबो बियाबावनो लाइमोननि रोंगौथि मिरु गायसननायजों लोगोसे लाइमोन साख्रि मावथांखिफोरखौ फेहेरनायजों लोगोसे गं 50 फरायसालिमाफोरखौ सोफादेरनाय आरो ग्रेजुवेट साख्रियाव थिसनथाइ फारिलाइ सोरजिनो थांखि। बर' गोजोन गोरोबथानि 6.3 दफाफोरखौ मावफुंनाय आरो गासै फरायसालिफोराव बिगियान सोलोंथाइ, अख्रांमा सोलोंथाइ, गोदान जोलै एबा निउ जेनेरेशननि फोरोंगिरि फोरोंथाइ, गेलेमु एकाडेमिफोर आरो गासै फरायसालिफोराव एआइ लेब्सखौ सोफादेरनो थांखि लादों।
सरकारि आरो गावारि मोन्नैबो खोन्दोआव 2,50,000निबो बांसिन साख्रिनि खाबुफोर सोरजिनाय। बिटिआरआव सरकारि आइजो साख्रिआवलाफोरनि थाखाय इन्टार डिस्ट्रिक्ट ट्रेन्सफार खालामनाय हाबाफारिखौ गोख्रों खालामनो थांखि लादों इउपिपिएल दोलोआ। बेबादिनो गोबां बिथिङाव जौगानायनि खामानि मावनो थांखि लानानै मेनिफेस्ट'आव लिरनानै फोसावदों इउपिपिएल दोलोआ। बे खेबनि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव देरहानानै गोहोआव फैयोब्ला बेफोर जौगानायनि खामानिफोरखौ मावफुंनो थांखि लादों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचेलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेल्युआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लीट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइवेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लीट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। Thank you.